नोंखौ आं गायखेरनि चेयारमेन औ ओमफ्राय सेंग्रा सिख्लानि हेडमेन औ ओमफ्राय बिटिआरनि कबिराज औ खामफ्लायमेन लास्टआव सेन्ट्रेल मास्टार हेलो फ्रेंड्स आंनि गोदान मोनसे भिडिअआव बयखौ बरायबाय बयनिसिमबो हेपि हलि आं दा बाजार थांनो नागिरदों आरोना बाजाराव एसे मैगं लायना फैनि बेनिफ्राय आं दा बाजाराव थांगासिनो दं आरोना बेयावनो गाइखेर गलाखौ लोगो मोनबाय आरोना दसे पानि खालामबाय बानायबाय नोंखौ भिडिअ चेयारमेनानो दे सोरखौबा हगारना होदोब्रा हगारबाय आं नोंखौ आं गाइखेरनि चेयारमेन औ ओमफ्राय सेंग्रा सिख्लानि हेडमेन औ ओमफ्राय बिटिआरनि कबिराज औ खामफ्लायमेन लास्टआव सेन्ट्रेल मास्टार ada ang buat ni. Oh, kita kenal enggak? Mình có một cái này với anh đã. Ba đại tăng dia, bazar ada ni. Ini 1 kilometer sangat. Em lên vậy. Rong pandai. Holi ni rong. Anda mungkin bazar. Saya tunggu bazar dia. Holi rong pandai dong hari ni. Kontar na? Holi. Udah? Apa gitu nama gua? लाखांबाय आं दा देखायथ'ला आंनि आखायाव जेबो गैया बेखौ फुनफ्लांनो थांगोन आङो आबिर फुननो बायदि फुनजानो गिनानै दरजा फांथेना लाबाय आरो बेयो आंखौ हांगारजों फुनहरनानै फुनजाहरबाय हांगार फुनफ्लानो थांनाया खावलायावनो फुनबावनो होनना होसोबाय आरो बे आंखौ आंखौसो उल्टा हांगार लालायबाय आंखौसो उल्टा हांगार लालायबाय नै गैला बिरादखि हांगार जायो हांगार फुनग्रा बिदि बयनिसिमबो हेपि हलि जोंना न'आवनो गेलेबाय आरोना बिनानावमोनजों जेरावबो थाङाखै न'आवनो गेलेबाय जों भिडिअआ बेखिनियानो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक होदो कमेन्ट होदो